फैनानै जोङो साइकेलजों फैदों साइकेला बे आदै पास्टरनि बियो ओमफ्राय नै बियो माबा गेलेक्सिनि आंना बे साइकेला खिन्थु आंनि साइकेला बेयाव ओंखारनायजों लोगोसे पाम्पसार जानो माबा चेनानो जना होबाय ओमफ्राय उफाय गैया नागिरनानै चेन जनायखौ जोङो लकखौ खुनुरुखुम दिन्थिनानै दा बानायगासिनो दङ फंबाया जोंना दा जों बेखौ जाबाथाय जों दा बानायबाय खुनुरुखुम दा थानायखायसो हाबाय दे नङाबा जारलायानो जासिगौमोन जिखुनु थामहिनबा आखाया नै दा बिदि जाजोब्बाय मा खालामबावनो उफाय गैयाना उफाय गैया सुथैसै बेबायदियावनो सुथैसै आंथ' हारसिंबा गैलामोन साइकेलखौ बानायखांनायनि उनाव जोङो जोंनि दावबायनायखौ आरोबाव जोङो सुरु खालामफिनबाय दा आसा खालामदों आरोबाव जोंनि साइकेला बेफोरबायदि जानाय नंला जोंनि थांनो लानाय जायगासिम जोङो मोजाङैनो सहैगोन होननानै जोङो आसा लानानै जोंनि दावबायनायखौ जोङो सुरु खालामफिनबाय लोगोफोर जोङो इसोरनि अननायजों बेनि दैदेनबोनायजों जोङो जे न'खराव टारगेट खालामनानै जोङो फैदोंमोन दा जोङो बे न'खरसिम मोनफैबाय नाथाय दासिमबो जों बे न'खराव मानसि दङना गैया जोङो मोजाङै मिथिनो मोनाखै दा जोङो आवगायलांगासिनो थाबाय आरो जोङो आसा खालामदों बयखौबो लोगो मोनगोन होननानै दा जोङो न'खराव मोनफैनायजों लोगोसे बेयावहाय गथ'फोर आरो बेबादिनो न'खरनि मानसिफोरखौ जोङो लोगो मोननो हाबाय आरो बिसोरो जोंखौ मोखां नुनायजों लोगोसे बरायनानै लाबाय आजावनानै लाबाय जोंखौ जिरायनो होबाय जोंजों सुखु दुखु बिथांमोना रायलायबाय आरो बेल' नङा बेबादिनो जोंखौ जिरायनो थाखाय मोजां जायगाफोर होबाय बोथोराबो इनायनो गाज्रि अखा हां बेनिखायनो जों बिथांमोनजों दसे लोगो लाज्लायनानै सुखु दुखु जोङो सावरायलायनानै आरो जोङो आर'ज खालामखांनायनि उनाव जोङो गावनि न' फारसे ओंखारबोफिनबाय बेबायदिनो फोथारनि लामा दुब्लिनि लामा जोङो बेजों जोङो साइकेल सालायनानै गाज्रि बोथोरनि थाखाय जोङो गोख्रैनो गाव गावनि न' फारसे ओंखारबोफिनबाय गोजान लामा हान्थिनायखौ नुनानै आरो लामायाव लोगो मोननानै जोंनि बाजैया बेबायदिनो जोंखौ लिंलांनानै जोंखौ अननानै जोंनो साहा आरो बे जानायफोरखौ जोंनो होबाय दा बिथांनिखौ हामबाय होनदों बिथांनि अननायनि थाखाय जोंहा होफिननो जेबो गैया सोरगोआवनो इसोरानो सोरगोनिफ्राय बिथांमोननि न'खराव
गावनि आशीर्वादखौ दोनथोंसै आरो बे समाव इसोरखौ हामबाय होनो गासै बिसोआव जोंखौ